खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ मानास नेशनेल पार्कआव सासे सुरां सिखारि हमदों हाथियारजों लोगोसे हमजादों चिरां जिल्लानि कुमरसालि गामिनि थागिबि नमल मोसाहारिया। नैथि खौराङाव दङ बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायाव रुंसारि टिकेन्द्रजित नार्जारि गोसोखां डिजिटेल मिनि सिनेमा हलखौ बिथांनि मुङै गंद' सिनेमा हलखौ लुफुंगासिनो दं। गंफ्रोमबो सिनेमा हलखौ फैगौ आगस्ट दाननि गेजेराव बेखेवनायनि थांखि लानाय जादों आरो बेनिनो गिबियै सेरफांगुरियाव लुफुंनाय सिनेमा हलखौ फैगौ 30 जुनाव बेखेवनाय जागोन। मख'नो गोनांदि फैबाय थानाय समाव नैथि खोलोबनि थाखाय गंजि सिनेमा हल लुनायनि थांखि लादों। थामथि खौराङाव दङ रायजो सरकारनि आइसिडिएस प्रजेक्टनि सिङाव क'क्राझार जिल्लानि अंगनबादि मावफारियाफोरनो स्मार्टफन राननानै होदों मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ। ब्रैथि खौराङाव दङ 13 नं सिदली बियाबाव बड'लेण्ड CEM काप जोलुर बादायलायनाया मैया जोबथाबाय। जोबथा जोलुर बादायलायनायखौ बेखेवना होयो EM रनजित बसुमतारी बिथाङा जोबथा बादायलायनायाव सौहैनो हायो खासिक'त्रा BCDC आरो सामथाइबारि BCDCआ जोबथायाव खासिक'त्रा BCDCआ सामथाइबारि BCDCखौ 1-0 गलाव फेजेननानै देरहासार जानो हायो। देरहासार जानो हानायजों ट्रफिजों लोगोसे नोगोद 10,000 रां आरो जेननाय हान्जानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 5,000 रां हरो। हाबाफारियाव TCLCC मासिगिरि मावथि ब्रह्म हाज'वारिया बाहागो लायो। बाथि खौराङाव दङ शिबसागरनि बथियापारायाव ONGCनि गेस लिक जानाया 16 साननि उनाव बन्द जाबाय होनना मिथिनो मोन्दों। द'थि खौराङाव दङ टाइम्स नाव बड'लेण्ड निउज पर्टेलनि 5थि जोनोम गायसनथाइ सानखौ मैया रुनिकाटानि टाइम्स नाव बड'लेण्ड निउज चेनेलनि गाहाय मावख'आव खुंफुङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो दा सेन्टिनेल निउज पेपारनि गागि खौरांगिरि अजित बसुमतारी, आलारि बाथि फोजोंजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो UPPL दोलोनि नेहाथारि राजु कुमार नार्जारि, बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो EM रनजित बसुमतारी आरो गाहाय हाबग्रा आलासि महरै बाहागो लाफैयो UPPL लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोना। स्निथि खौराङाव दङ मुकालमुवायाव सानै मोसौ सिखाव हमदों लोगोसे गंसे गारि जब्द खालामो। सानै मोसौ सिखावखौ इमरान हुसेन फान्दा आरो सिमान्त दास लुल' होननानै सिनायथिदों। दाइनथि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां खैराबारि ओनसोलाव गोग्गानाय आरो गोजोननाय लाबोदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि बरा गामिनि थागिबि दिपज्योति बरकाकति आरो बिमा मालबिका देकानि फिसाज्ला मयुक बरकाकतिया हादरारि ताइक्वान्ड' फमसे जुनियर थाखोआव गल्ड मेडेल देरहाना गोग्गानाय लाबोदों। लोगोसेनो मयुक बरकाकतिया फैगौ 27 निफ्राय 30 जुलाइआव मालयेशियानि कुचिंआव जानो गोनां 8थि एशियान ताइक्वान्ड' फमसे चेम्पियनशिपआव भारतनि जानानै बाहागो लानो सायख'जादों। गुथि खौराङाव दङ बाक्सानि खख्लाबारि बियाबाव BPFआ नंखायै UPPLनि सोद्रोमाफोरखौ गावसोरनि हानजायाव सोनायनि अजद। मैया बाक्सा जिल्ला 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय हासरा गामिनि UPPLनि हेफाजाबगिरि सोद्रोमाफोरखौ नंखायै मेलाव बाहागो लानायनि असिलायै लेंलांना BPF दोलोनि माला गानहोनायखौ लानानै खौरांगिरिनि गेजेरजों अजद होदों UPPLनि मावथिफोरा। 63 नं सापागुरि बियाबनि बारग' MLA थानेश्वर बसुमतारीनि नुजाथिनायाव मैया बाक्सा जिल्ला 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय हासरा गामियाव BPF दोलोनि जयनिं हाबाफारि जादोंमोन। मख'नो गोनांदि BPFनि मावथिफोरा भिलेज अर्गेनाइजेसन BOनि मिथिं होनना लेंना लाङो आरो नंखायै BPF दोलोनि माला गानहोना जयनिं जाहोदों होनना UPPLनि मावथिफोरा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। 10थि खौराङाव दङ मोनसे खास्रि बिस्रि जाथाय गावनि जोनोमगिरि बिमाखौ रुवाजों दानथारना सिथ्ला गेजेराव सावो दनजित बर' मुंनि सासे सुबुङा बाक्सा जिल्लानि बरबरि थाना सिंनि नयाबस्ति ओनसोलनि सिमलाबारि दिंखियाबारि गामियाव जायो। बे जाथाया बिमा सम्फा बर'खौ दानथारनाय दुथां दनजित बर'आ थांनाय 2021 इं मायथाइयाव बिफाखौबो दानथारनानै जोबथेसालिनि साजा मोन्दोंमोन। दायो बरबरि थानायाव केसनि खामानि सोलिगासिनो। 11थि खौराङाव दङ BTCनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि बेरफ्रुसार बिबुंथि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ फेजेननो थाखाय खामानि मावगोन होनना BTCनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बुंथिदों। 14 नं चिरां दुवाराव हाग्रामा महिलारिया गावनो गेलेगोननि इसारा होबाय। 12थि खौराङाव दङ 19 जुननिफ्राय गोमाना दङ फुजा बर' मुंनि सासे सिख्लाया। सनितपुर जिल्लानि दिखियाजुलि ओनसोलाव मोनसे गिदिर सानस'हायै जाथाय थांनाय 19 जुननिफ्रायनो गोमाना दङ फुजा बर' मुंनि सासे सिख्लाया।
हिन्जावसानि बिफा प्रताप चन्द्र बर' आरो बिमा प्रतिता बर'आ गावनि फिसाजो गोमानायनि सायाव 20 जुन खालि धेकियाजुलि पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदोंमोन। नाथाय पुलिसआ दासिमबो बिखौ नागिरना दिहुननो हायाखै। बिथांजोनि बिमा बिफाया गुरैयै खावलायदों दि हिन्जावसाखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9101245252 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खोन्थाहरनो खावलायदों। नखरा 13थि खौराङाव दङ। रोजा रोजा रायजो राजा आरो मुलाम्फागिरिफोरनि नुजाथिनायजों गेवलां मेल खुंफुंदों। मैया 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव मुलाम्फा मोनग्राफोरनि लोगो हमनाय आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारि लादों। बिटिआरनि 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि बेन्दोंआव थानाय नावखाथा बैसागु नब्लांनि लांगोनायाव सानसेनि हाबाफारि लानानै मुलाम्फा मोनग्राफोरनि लोगो हमनाय आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारि लादों। मैयानि बे 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव खुंजानाय मुलाम्फा मोनग्राफोरनि लोगो हमनाय आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारिखौ 29 नं सुक्लाय सेरफां ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बलेन्द्र नार्जारिनि आफाद सामलायनायजों हाबाफारिया जानानै थाङो। मख'नो गोनांदि मैयानि बे मुलाम्फागिरि आरो समाजारि जौगानाय हाबाफारिखौ एमसिएलए माधव सेत्री बिथाङा बाहागो लानानै गुवारै बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों बेखेवनानै होयो। 14थि खौराङाव दङ। 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिर सिलागांनि मांखरसालिया गोग्लैसोनानै दंमोन होनना जनक उजिर बिथाङा बुङो। बिर सिलागां बसुमतारीनि 28थि थैनाय सान फालिनाय हाबाफारियाव बिएलटिनि बारग' मासिगिरि एबा बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिखौ बाहागो लानो हांख्रायदों। जनक उजिरा बिटिआरआव प्रमद बर'नि दैदेननायाव खुंथाय गोहोआव फैनाय लोगो लोगोनो हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमलांनाय मुंख्लंफोरखौ सिबिनाय, मान होनाय आरो मुंख्लंफोरनि मुं सानथौ सानस्रिफोरखौ बुहुमाव गोजोरै दोनलांनो थाखाय हाबा मावनायखौ नुनो मोन्दों। मुंख्लंफोरनि मुङै मुसुखा मांखरसालि लुफुंनायजों लोगोसे मुंख्लंफोरनि मुङै बायदि बायदि फसंथान लुफुंनायखौबो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर खुंथायाव नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो बर' हारिनि सासे बिर बर' हारिनि रैखाथि थामोनथा आरो आलादा रायजोनि थाखाय आखायाव हाथियार हमनानै सोमावसारनायनि जावरिखांगिरि बिएलटिनि दाजेनगिरि मासिगिरि बिर सिलागां बसुमतारीनि दिनै 28थि थैनाय सान। 1959 इं मायथाइनि 1 फेब्रुवारि खालारखालि दतमानि बंसिगावआव बिर सिलागां बसुमतारीया जोनोम मोन्दोंमोन आरो बिएलटिआव थानानै हारिनि रैखाथि थामोनथा आरो आलादा रायजोनि थाखाय हाबा मावबाय थानाय समखिनियावनो मोनसे बेरामाव गोग्लैनानै 1997 इं मायथाइनि 28 जुन खालि बुहुमखौ नागारलाङो। बिर सिलागां बसुमतारीनि 28थि थैनाय सानखौ प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर खुंथाया दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला दतमानि बंसिगावआव थानाय बिर सिलागां बसुमतारीनि मांखरसालियाव गाजा गोमजायै फालिनो साखाफारा आरो दिनै बिएलटिनि गायसनगिरि बिर सिलागां बसुमतारीनि 28थि थैनाय सानाव एमएलए लरेन्स इस्लारिनि नुजाथिनायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। 15थि खौराङाव दङ। क'क्राझार खोदोमथलायाव A1 लाक्स एस्थेटिक पार्लार बेखेवदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोदोमथला बाजारनि एबा जेडि रड OCNDU टावार सेकेन्ड फ्ल'राव गोदानै गंसे A1 लाक्स एस्थेटिक पार्लार बेखेवदों। बे A1 लाक्स एस्थेटिक पार्लाराव 15 साननि थाखाय 50% डिसकाउन्टआव होनाय जागोन। क'क्राझार खोदोमथलायाव थानाय A1 लाक्स एस्थेटिक पार्लाराव फैनानै देलायनो एबा मोखां खानायफोरखौ समायना खालामफैनो हागोन। बे हाबाफारियाव बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर लिंसार बसुमतारी आरो फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै बे A1 लाक्स एस्थेटिक पार्लारखौ बेखेवनानै होयो। 16थि खौराङाव दङ। डिमाकुसिनि रथ जात्रायाव बिटिआरनि CEM प्रमद बर'आ बाहागो लादों। बरंगाजुलि जगन्नाथ मन्दिर आरो DAV हाइ स्कुल सामलाय आफादनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों गाजा गोमजायै रथ जात्रा फालिदों। फुंनि समाव बिटिआरनि EM दावबायसा बर'आ हम जयग' सावनानै मुलुगनि गोजोननि थाखाय गसाइनि सेराव आर'ज गाबो। लोगोसेनो बेलासि समाव बिटिआरनि CEM प्रमद बर'आ नुजाथि फैनानै जगन्नाथ धोरोम सिबियारि रायजो राजाफोरनि गेजेराव अननाय, गोजोन आरो खौसेथिनि रादाब फोरमायलाङो।